लामाया गिथावथाव मोदै बारस'ग्रा नुखायो दा लोगोफोर ने आं मोनाबोबाय फैयै फैयै एकदम बिराद खोमसिबाय हाग्रा बारियावल' ब्रे हाबनाङालै आखाइजोंसो हमगासिनो आं मबाइलखौ लोगोफोर खस्थ'नो आं सम सम गुजरातनि राइड भिडिअ लाबोबाबो आं मालायनि बाइक लानासो बेरायनाय जायो नैबे जोंहा डाक्टारनि बाइक इयो आं हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय अनादार ब्लग स' लोगोफोर आं दा दिनै मोनसे जायगायाव दंफैयो मोनाबिलिनि सम बिराद मोजां बोथोरा थान्दा थान्दा बिराद मोजां नांदों ओमफ्राय लोगोफोर आं दायो गुजरातनि मोनसे जायगायाव दंफैयो नार्मादा केनाल होनना बुङो आरोना बेवहाय बिराद गोलाव केनाल दैसा दङ बिराद मोजां जिरायनो थान्दा नांदों आरोना जिरायनो लोगोफोरनि ओमफ्राय ओरैजा दैमा दङ केनाल बिराद गोलाव बे केनाला बबाव मोनहैयोथाय लोगोफोर बिराद गोलाव ओमफ्राय एक्चुअलि आं बेयावहाय सिगांनिफ्रायनो फैबाय थाखायोमोन आरोना ओमफ्राय दिनै आरोबाव न'आव थांसिगोन ना फिन खनसे गोसोखांनानै माने बेयाव जिरायनो लुगैनानै फैफिनबाय आङो बेरायनो ओमफ्राय ओरैजाबो नायनो हागोन ओरैजा दालां दं आरोना लोगोफोर ओमफ्राय एकदम हरबाथाय बेयावहाय लाइट साइट गैया बिराद सुख सान रावबो थांलाय फैलाय बेबायदि गैया माने गिथावथाव आरो जायगाया ओमफ्राय बिराद थान्दा थान्दा मोजां नांदों बेयावहाय जिरायनो ओमफ्राय लोगोफोर मैयानि मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोना आंखौ बिराद सापर्ट खालामदों थेंक इउ स' माच लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो आसा खालामो इयुनावबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै ओमफ्राय एक्चुअलि आंबो नोंसिनि थाखाय मोजां मोजां भिडिअ राइड भिडिअ लाबोबाय थागोन एक्चुअलि आं दा गुजरातआव दङ लोगोफोर आङो सम सम गुजरातनि राइड भिडिअ लाबोबाबो आं मालायनि बाइक लानासो बेरायनाय जायो नैबे जोंहा डाक्टारनि बाइक इयो आंनि लोगोनि ओमफ्राय आं दाबो बेखौनो लाना फैदों लोगोफोर ओमफ्राय आङो हेलमेट माउन्ट लाबोआखै स' बाइक सालायनायनि भिडिअखौ लाबोनो हादों आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दा गुजरातआव दं आं सेप्तेम्बरनि 8 थारिखआव आंना ट्रेन टिकेटआ आं थांबाय दङ आसामावहाय लोगोफोर जोंनि बड'लेण्डआव स' बड'लेण्डआव सौफैबा बिराद भिडिअ सौफैगोन आरोना लोगोफोर बिदिनो राइड खालामनाय एक्चुअलि आं दा न'आव थांनानै माने राइड खालामहैनो सानदों आरोना मानोना होनबा एसे जायगाबो बेरायनांगौ आरो नोंसोरखौबो गोबां लोगोफोरखौ लोगो हमनांगौ आरो आं एसेग्राब गोबाव जाबाय गुजरातआवहाय मिनिमाम 7 बोसोरानो जानोसै आं बिराद उन्दैयावनो फैनायमोन दा गुजरात मेडिकेलाव जब मावैनो आं माने बिराद गिदिर देरनाय बायदि मोनबाय आरोना समा माला थांखो माने फात्ता मोनासै आरोना जब मावै एक्चुअलि दा आंना माने गोसोआ माने बेरायगोन सानदों आरो बेरायनायनि मोनसे माबा दङ थांखि दङ स' बेरायनायजों लोगोसे आं इउटुबखौबो मोजां लाखिबाय थागोन आरो नोंसोरखौबो लोगो हमलांबाय थागोन आरो बिदिनो गोबां लोगोफोर जोंनि बर' हारियावहाय गोबां लोगोफोर दंबावो उन्दै फंबाय आरो आदामोन स' बिनानावमोन आरो आब'मोन नोंसोरखौबो गासैखौबो आं लोगो हमगोन स' नोंसोरल' आंखौ मोजाङै सापर्ट खालामलांबाय था आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो इउटुबाव मोजां भिडिअ राइड लाबोबाय थागोन ओमफ्राय राइड भिडिअआवहाय ओरैजा जोंहा गुफुर हालाम ओरैजा इटानगर बेफोरबायदि राइड खालामगोन आङो लोगोफोर ओमफ्राय आरो बेल' नङा गोबां जायगाबो राइड खालामगोन लोगोफोर स' नोंसोरबो नुलांबाय थागोन आरोना आंनि इउटुब चेनेलावहाय लोगोफोर दा बोथोराबो मोनाबायबो लोगोफोर ओमफ्राय दसे बेरायबावनानै थांनोसै आं दसे ओरैजा बाइक सालायहैग्लांलाबायनो थान्दा गुसु बोथोरा स' लोगोफोर आङो बाइक माउन्टखौबो लाबोआसै केमेरा माउन्टखौ मोनाबिलिनि समाव बेबायदि नुयो आरोना लोगोफोर सानावबा साबसिन नुगौमोन दा मोनाबायना बेबायदि आरो लोगोफोर एक्चुअलि होमबाबो बेवहाय मोनायाव एसे मानसिफ्रा बेरायनो फैयो सोरबा आड्डा मारिग्राफ्रा फैयो बेफ्राव लोगोफोर ओमफ्राय आंबो दा माने थांसिगोन ना माने बे जायगायाव खनसे गोसोखांनानै फैफिनबाय आरोना लोगोफोर बेरायनो लुगैनानै एक्चुअलि थांसिगोन ना बावला सानथामल'सै लोगोफोर सहैथारसिगोन आसामावहाय बड'लेण्डआव दे होमबा ना लोगोफोर बोथोराबो मोनाबाय खोमसि जाबाय नै आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै स' लोगोफोर भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा नोंथांखौ मस्ट वेलकाम आंनि इउटुब चेनेलावहाय लोगोफोर स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बाय नेक्स्ट भिडिअ